उदालगुरिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दिनै उदालगुरियाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया सलार फेन्सिं बेखेवनानै होदों। जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि 2 नं सनाजुलि गामियाव हाग्रानि मैदेर आरो रायजो राजाफोरनि गेजेराव गोलाव समनिफ्राय गोबां जाथाय जाबाय थानायखौ नोजोर बोनानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया दिनै सलार फेन्सिं बेखेवनानै होयो। 17 बोसोराव बिपिएफ हानजाया मावनानै होनो हायाखैमोन, बेखौ इउपिपिएल हानजाया 17 दानावनो मावफुंनानै होनो हादों। बियो रायजो राजाफोरनि थाखाय गोग्गाथाव होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोसे बिथाङा बुंथिना होबावदों दि जायफोर सुबुङा हाग्रानि मैदेरजों जिउ गोमानो गोनां जाबाय बिथांमोननि थाखाय आसाम सरकारनिफ्राय 4 लाख रां अनसुंथाइबो होनाय जागोन आरो थाबैनो बे खामानिखौ मावनानै लानो थाखायबो खौरांगिरिनि सिगाङाव खावलायदों। आंनि लोगो मानव गेदेर दावबायसा बर' बिथाङाबो मोनबोबाय थादों। बे जेंनानिफ्राय बारग'नो हासिगोन बेखौ जों फोथायनाय दङ। नाथाय आं मोनसेल' खोथा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनो नागिरदों, हाग्रा दाननायखौ अननानै जोङो सुबुङारि सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों दाननायखौ खमायनांगोन आरो जोङो मैदेर जिब जुनारफोरखौ माबोरै संरैखा खालामनांगौ बिनि खामानिखौ रायजो राजाफ्रा जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ जुदि हेल्प खालामाबा जों फरेस्ट डिपार्टमेन्टआ जेराव मेन पावारानो खोब खमखा बेखौ हेल्प होनो हानाया गोरलै खोथा नङा। जाय सुबुङा दाख्लैबावै जे मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानो दङ बिथांमोननि थाखाय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मा साननांगौ? बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय बेफोरबायदि फारिलाइ हाबाफारि थाया बा अनसुंथाइनि माबा थाया। थोंजोङै बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा 5 लाख रां अनसुंथाइ होनायनि 4 लाख रां अनसुंथाइ होनायनि मोनसे स्किम दंखायो। नाथाय खोन्थाया जादों जोंनि बेवहाय जेसेबां मेन इलेफेन्ट कनफ्लिक्टनि गेजेरजों मानसिनि जिउ खहा जानो गोनां जादों बेफोरखौ जोङो बै मा होनो जोंनि गभर्नमेन्टनि माखासे सिस्टेम दङ नालाय बे सिस्टेम बायदि खामानि मावनायाव एसे गोबाव जायो, जायनि जाहोनाव होनायाव गोबाव लायो। खिन्थु रिपर्टआ मोनफैनानै जुदि जों आसाम गभर्नमेन्टनो बेखौ साबमिट खालामनो हायोब्ला एस पार दा नर्म्स बियो सप्तासेनि गेजेरावनो फैसाखौ मोननायनि राहा लामाबो दङ। दा पस्टमर्टेम खालामनाय पुलिस रिपर्ट बायदिसिनायाव गोबाव लानायनि थाखायनो जोंनि खामानिफ्रा गोहैले जालांगासिनो दङ। बेफोरखौ होनायनि राहा लामाया गभर्नमेन्टआव दंखायो। रायजो राजानि मोनसे अजद जिहेतु दाख्लैबावैनि जिथु जाथाय आरो बेबायदिनो गोबां जाथाय जाबाय थायो, मानसि थैनाय बा मैदेर थैनाय, बेहाय रेन्जारनिफ्राय लानानै माखासे जिथु डिपार्टमेन्ट थायो बिथांमोना गोहैले खालामनायनि जाहोनाव बेफोरबायदि जाथाया जाबाय थादों होननानै रायजो राजाया बे रायजो राजानि भुल मोनसे गोरोन्थि बुजिनाय। मानोना फरेस्ट डिपार्टमेन्टआव मानसियानो गैया। एसेबां गिदिर मोनसेखौ एरियाखौ रेन्ज एरियाखौ 7 जन 8 जन मानसिजों कन्ट्रल खालामनाया गोरलै खोथा नङा। जायनि जाहोनाव जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम मोनसे बेटेलियन बिदों। दुखुनांथाव बाथ्राया जादों जोंनि जा बर'लेण्ड हादाबसा, बे बर'लेण्ड हादाबसायावहाय थांनाय दिनैनिल' जाथाय नङा बियो जाब्रबथायफ्रा। थांनाय 20 बोसोरनिबो बांसिन मैदेरजों दावहा जानाय, मैदेर सुबुंजों दावहा जानाय बा बे दाङाबाजिया जाबोबाय थादों आरो गोबां जों मानसिनि जिउ आरो सम्पतिखौ खहा खालामनो गोनां जादों। बेफोरखौ जोङो मोनफ्लाबोबाय थानायखाय किसुमान एरियायावहाय एसेबां जों सिरियासलि लायाखै बा लाबोआखै। खिन्थु दा बारानिफ्राय बारा जाबोसिननायानो जादों सुबुं अनजिमायाबो बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। फारसेथिं जोंनि जा हाग्रा ओनसोल बा हाग्रामा ओनसोल, बे हाग्रामा ओनसोलखौ जोंनि मानसिफ्रानो फोजोबस्रांनायनि मिजिंजों बा गावबागाव थांना थानायनि राहा लामाखौ सुफुंनायनि मिजिंजों हाग्रायाव हाबनानै मैदेर बा जिब जुनारा थानो हायि मोनसे थासारि जानानै फैदों। जायनि थाखाय गासैबो जिबानो इनक्लुडिं मैदेर दिनै बाहेरायाव ओंखारबोनानै जोंनि आबाद, जोंनि सम्पतिफोरखौ फोजोबनायनि मोनसे हाबाफारियाव अट'मेटिकेलि माने एन्टेंगल जानो बाध्य जादों। दा बेफोर कनफ्लिक्टफोरनिफ्राय जोंनि हारि, हादोर, रायजो, सुबुं आरो जोंनि जा सम्पति बेफोरखौ रैखाथि होनायनि मिजिंजों दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि हाग्रा बिफाना अल अभार बिटिआर 5 जिल्लाखौ सरजाबनानै 133 किल'मिटार सलार फेन्सिं होनायनि राहा लामा लादों आरो बेखौ दिनै 2 नं सनाजुलि
गामिनि जोंनि जा नैबे भेरगाव समस्तिनि सिङावहाय जोङो गायसनजेनबाय आरो बेवहाय 3.5निख्रुइबो बांसिन किल'मिटार लामानि सेरावहाय जोङो सलार फेन्सिंखौ होनाय जागोन आरो बेनि गेजेरजों रायजो राजाफ्रा आंहा फोथायनाय दङ बा जोंनि गभर्नमेन्टआ